शिलं दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2024-2025 मायथाइनि गोदान मावफुं आफादखौ दाफुंबाय। शिलं दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नर्थ इस्टार्न हिल इउनिभार्सिटिनि अल गेस्ट हाउसनि कनफारेन्स हलाव सानसेनि गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों थान्दै मेल जुथुमनाय जायो। बे थान्दै मेलाव शिलं दालाय एबसुनि आफादगिरि बिथिंनि सायाव गुवारै सावरायनाय जायो आरो इयुनाव आफादारि बिथिङाव खामानि मावनो थाखाय माखासे थांखि आजावनाय जायो। लोगोसे बे थान्दै मेलावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखिफोरखौबो मावफुंलांनो थांखि आजावनाय जायो आरो बे थान्दै मेलावनो 2024-2025 मायथाइनि शिलं दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं आफादखौ गोदानै दाफुंनायाव आफादगिरि महरै बेनिसा बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै मुलुग मोसाहारिनो बिबान होनानै गोख्रों मावफुं आफाद दाफुंनाय जायो। बेनि अनगायैबो बोसोनगिरि महरै बारग' आफादगिरि पबित्र मोसाहारि आरो नेहुनि PhD स्कलार सुनिता बर'नो बिबान होनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, रंगिरि सनजित रांगिरि सरनजित नार्जिनारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो लोगो थुनलाइयारि नेहाथारि डक्टर सिबिसन नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। गोजोनथाव खौरां! TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।